Hello, Snaper. Good morning. दा थांगासिनो दंलाय गामि फारसे मैयाबो थांबाय मैयाबो मोनानि 11टायाव सफैलायबाय ओमफ्राय दा थांगासिनोलाय एसे माइबो लामनांगौ दंमोन नै दहाय फुङाव बिराद ब्रां ब्रां दुंबाय सान्दुङाबो दा गैया जोख्लोबफिनबायसो लामजागोन ना लामजाया ओमफ्राय दिनै समबार हाथायबो नालाय समबार हाथायावबो बेरायहैसै नै मादैबो थाङोनो समबार हाथायाव मा लायो मा मोनबोयो नायसै बोरैबा अखांसो जाफिनबाय जारलासो माइसो लामनो माबादोंमोन आं फैबावलासोमोन नङाबा सान्दुङा दहाय फुङाव जा ब्रां ब्रां दुंबाय दसेनो गैला सान्दुङाबो दा जोङो फाइनालि गामियाव सौफैबाय न'आवथ' हाबबोथ'वासै जोङो डाइरेक्ट बाजाराव फैबाय दिनै बाजार नालाय ओमफ्राय बे भिडिअ'आ दाख्लिनिनोमोन आङो दिनैसो होनो हाबाय लेट जालायबाय इडिट खालामनायानो आंना दाखालि समबारनिनो भिडिअ'मोन बियो थांसै आयौ मैखुन मोनदों हाग्रानिनो बेसेबां लाख 20 थाखा ओमफ्राय फिसा दङ 20 थाखा बेसेबां गोबाव खालामलाबाय थाबाय नङा बेलाय फैसायानो गोबावा मालाय बयबो बख'यो दा जोङो अमा लाग्रोबाय माने अमा फिसा बायदों नालाय नैबे अमा फिसा फानग्रायाव हाबग्रोबाय जोङो बनरगाव बाजारनि अमा फिसा फानग्रायाव लान्सामोननो नैबाव दोननानै दङ मिथिबाय फैग्रोनो दाबो सिखाराखै सिखारबाय मोसौ खायखांबाय बायग्राया 50 गोनदां फानग्राया 40 थाखा ए आब'आ बाजार जाफैदों आब' ए मानि औ आब' सोर जायाखै सानै नै आइ अमा फिसा लादों अमा आइ लादों औ बाइसखौनो खोनाबावाखै बियो औ मोजांखायनो बुरजाबो लाबाय लाबाय आं मोजांथार सिमखायनो लाबाय आं बुंनायखौ बै बुन्दा बिसोर आङो बिदि गोसोमखौ लानो बायो गोसोमखौ बायोनो बिदि एसे फाख्राखौ मोजां मोनो दामोनहा बाहा दं बेहाबो गिदिंबायसो थादों दिनै सासेल' हुदायानो गैया बे लान्सा हारसिंल' दिनै बा दोननांगौ सोंदो मिदुल फैगौ होननानै फैगोनबो बोरैबा थाबथांगोन मिदुल फैजासे नै दोनांगोनथ' नै बेफोरखौ नै बिलाइ दा सोरबा बायनो फैफिनगोन दा एसे मैगं बाजारथिं नायलाबायनोसै मैगं लाथावथावबा मैगं लानानै थांसैलाय मा लाखोब्रा बुलाल मा बानलुआ जि साइजखाना लांबाय थायो आं खाथियावा फ्राय खेन्था गारि गारिदों मा जादों लोमजादों एसे लाबोदों लोमजादों एसे लोमजागासिनो दङ बिनानाव फिसा फिसा रायलायदों थांलायलाय मोनलाय नांला दाख्लै दसे थांबाय हाखा दावरासो मोजां गाज्रि बाजाराव फिसा फिसा थांगोन दे लाखांबाय ओमफ्राय लाहांदोंसो बेबो लानो मोनाखै मादै मोजां ना गोरान लांनो थाबथाबोलायबाय दिनै जोङो अमा खोमा लांनो फैलायबाय ओरै अमा फानग्राथिंजाय माने मिस्टारा अमा खोमा जानो होनगासिनो नालाय ओमफ्राय आंथ' अमा खोमाखौ मावनोबो रोङा नालाय दा बेवायनो मावहोनो हैनोसैलाय मालाय बेवायबा मावनानै जाहोलायगोन दा अमा खर' हासुनायाव मेंबायनो हनै अमा दानग्रायाबो मेङाखाखै मानसिखौ नुवाखै मा साइज जानानै दं ओंखामफ्रानो जायागोनदां दे माथो बाजारानो अमा बेदरजों फैया दे
Jashila Narzary kon foto. Ayo, nasi juga. Ay, manche. Orang, kursi pun nak. Ini şokla. 220 ne dedi? 220. Ya diyorsun ne var? Bu ima bakın mavi ne? 200 lira pura. Aku lah ben. Ini udah deh, meniaga guys. Mensi. Nah, aku dah belakang. Semendang. Belakang baik. Tiger jana nih kayak. Sudah aku saya Malik. Nak kau pegang juga. Kau lah itu. Umana. Thailand langsung je. Zabraida. Oh, itu Thai. Thailand mah boleh. Thailand amar ऐसे घोड़े नहीं बना. Itu amar. Oma kema, oma guntu tri, helai nih jenah jenah kaza. Oma kema ini gaurau mensi. Nubai, menberi ka, negar saya sabkabai, लगायनानै जानो ना एवनानै जानो गोसो बायदि आरो नै बेफोरखौ नुबाय माबायदिखौ जायो मानसिफ्रा बेमार खारनायनिया हामबायबोथ' जोंना बेखौ जानानै गैला एसे रोदि थैनायनिल' एखमबा जाहोबावो आरो मोनबा दिनै मोनलायबाय नालाय लाबोलायबाय रोदि थैदों होननानै सनिबार मंगलबारना साबसिन जायोनो ओमफ्राय जोंना समबारावसो बाजार नालाय समबारबाबो जानांगौ जायो ओमफ्राय होमबाबो हामबायहाय हामबाय होनबाबो आगाव खलखब होथारदो बांद्राय गिदिर माबा नाङादां ना खोमाखौ नै दै लाखा दै मा खोमानो नै जा साइज जाखाबाय ख्रेब जानो खिन्थु आंहा दिनै समबारसो आरो अमाखौबो हाया जाहैबाय मोनजालालाय फ्राय ओरैथिं नै थाइगिरजों ना गोथाव नुखाबाय मोनानो गैयानो बे मोनसे मोननो गासैसो नैबे मानदे भाजा बे आंनि आहा बेखौल' निरामिस जानाय दिनै दा नै मोनखांनाय लोगो लोगो जानायनि लाहार फाहार खालामलायबाय मानो होनोबा उन्दैफ्राबो थाब गयो नालाय बिजावजालियाबो उन्दैफोर लायनो थांनांगौ बिसिनाबो 12:30 गयो ओमफ्राय जोंनाबो मामिया 12:30 गयो नालाय माबार जानानै थांनोसै जोङो दिनै थाब जानाय जानोसै आरो ओंखामखौ जोङो 11:30 ओंखाम जाबाय जोङो दा नै न'आव ओंखाम जायै लोङै टाउनाव सफैफिनलायबाय ओमफ्राय फिसाजोखौ लांनो फैबाय बै गेट मोनसेजों लायनो थांबाय आङो माबा जि लोगोजोंसो खारफाबोबाय गाबज्रिबाबो खोनाला दाना बेनो जाबाय बिमा फिसा थाबायबोनांबाय बिफाखौ हरै थांदो होनबाय बिफाखौ हरै थांनो थिनबाय आङो मादैबो फैफादोंमोन नालाय गाहाय थांनायाव थांफाबाय ओमफ्राय दा फैनायाव फैफाबाय मादै आइमोनाव ओंखाम जानानै ओमफ्राय दा बिखुनजोखौ दोनलांग्रोबाय बेहा जोंहा ओरै थाबायबोबाय न'आव सहैबाबो साबिबो गैबावासो दा गारियावसो साबियाथ' नोंनो जाया आपको क्या डर होता पता नहीं दिनै एसे वाकिं खालामथावथाव ओमफ्राय फिसाजोआ माबा बार्गार जानो बिगासिनो बिफा फैनायनि बार्गार जानायनो बिफाया दाख्लैनो आइसक्रिम लाबोना होफैखादों आरो जाबावाखै जाहैदों मानिलाय जाखो बेहा बार्गारालाय बेदरनि ओंखायनोथ' मानि ना जानांगौ जालायगोन मानि जाहोनांगौ फिसाया मानि थाखाय जाहोनांगौ आंनि 2000खौ दाबो होआखै बिदिसो आरो मामि नों माला हरगोन आंहा नांगौ गावनाव फैसा लानायानो जोबा गावदे मानि मोननायथाय फैसायाबा बार्थडेनि आं लाजोबनानै गावनि बार्थडेनि फैसाखौ जाहैदों गावनि बार्थडेनि फैसाया आं खामानि मावनानैसो बार्थडे जादों ओमफ्राय 500 थाखाखौबो सोरबा गथ'नो बायबाय ओमफ्राय माबा लाखो गावहा सोरनो आलासि थांनानै सोरनो मेथाइ बायनो होनबाय आयु बार्गार लायथारसै नै बेयो बार्गार बेलासियावसो थाबायनाय जाथावथाव